दिनै गिबियावनो आङो बर' थुनलाइ आफादनि दिनै जोनोम सान आरो गासैबो थुनलाइ आफादनि मिरुनि जिल्लानि आरो प्राइमारि लेभेलनि गासैबो दैदेनगिरिफोरनो आङो गाहाम हामलायनाय बावहरो आरो जाय बिथांमोना थुनलाइ आफादखौ गायसनजेनदोंमोन सनाराम थाउसेन आरो जयभद्र हागजेर गेदेमा बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरो आरो बर' थुनलाइया अरायसम मुलुगाव थांनानै थाथों अरायसम माने गेवसारथों आरो बर' हारिखौ बुहुमनि मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय बर' थुनलाइया अरायसम जौगासार जाथों आं बेखौ गिबियावनो बे समाव आङो हामलायनाय बावहरो आरो बर' थुनलाइखौ सोरजिनायनि मुङाव एबा जोंनि स्क्रिप्ट मुभमेन्टआव जायफोरा मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिमबो आं गोसो गोरबोनि गोथौ दुखु मोननाय बे समाव फोरमायो बिथांमोननि जिउ सोलेरनि आलो गोजोननि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबो दा इलेक्सननि खोथा नोंथाङा जेखौ सोंदों जे बेवहाय UPPL हान्जानिफ्राय इलेक्सन केम्पेइना प्राय जोब्बायानो आरो इलेक्सना जेब्ला जायो जानो हासिगौ जेब्लानो जाया माने UPPL दोलोआ 30निख्रुइ बांसिन सिट मोननानै सरकार दागोन बेयो रोखा जाबाय नुनो मोनाखै दासिम सोर सावदों दा सावनो हायो BPFआनो सावदों नामा हयथ' बिथांमोनानो सावगोन दा बे जालायगोन गावनि गेजेराव साननैसो रायजो राजानिथ' खोथा साननायानो गैया बिसिनियाव खामानि मावनांगौनि एजेन्डाथ' गैयानो दा बेनो आरो लोंनाय जानायनि सरकार सेंग्राफोरखौ बुथुम इयुथ केम्पआव दोनबाय बेदर जौ लोंहोबाय बुलायहोबाय दा बेफोरजोंनो फैबाय 17 बोसोर जौ जुवाफोरखौ बिराद माने गोजौआव लाबोबाय दा बेनो जोबोद दुखुनांथाव गावसोरजोंनो नांलायगोन गावसोरजोंनो बुलायगोन रायजो राजाफोरजोंबो माने माखासे हिंसा खालामगोन दा बेबायदिनो 17 बोसोरखौ दिनै BPFआ हगार हरबाय बेयो जोबोद दुखुनांथाव दा नंखायनो दिनै जोङो सोलायनाय नांगौ मोजां मोनसे थासारि लाबोनांगौ आरो हारिखौ जौगाहोनांगौ जोबनायाव नुबाय जोङो माने सुबुं गुमाव जिहेतु नोंथाङा मोसायो दा बे मोसानायखौ नुनानै दिनै हाग्रामायाबो जोबोद मोजां बाथ्रा हाग्रामा महिलारिखौ मोसाजानो लुबैदों आङो माने मोसायैखायनो दिनै हाग्रामा महिलारिनि साननाय हनाया कालसार जायाखै एसे रंजा बाजाबो नांगो दादागिरिल' थाबाय थाबा बोरै जानो मानसिफ्राथ' माने हिटलारखौल' मोजां मोनो बिदि नङाना माखासे गुबुनखौबो मोजां मोनो दा बिथाङा हिटलार बायदि थाबोबाय दा बेथ' मोजां खोथा नङा दा नंखायनो मोसादोंबा जोबोद मोजां मोनदों आङो दिनैथ' गामसाबो गाननाय नुदों आङो दा मोनसे समाव दोखो जोंखौ गामसा गाननायनि बखिबोबाय बिथाङा दा दिनै जे गामसा BPFआ जों मोसानायखाय मोसादों BPFआ जों थाबायनायखाय थाबायदों आरो BPFआ दिनै हाग्रामा महिलारि जों गामसा गाननायखाय गानदों स' हाग्रामा महिलारिया जोंनि स्कुलनिनो सात्र जानो थांगासिनो दङ नाटकबो जानो हायो माने हाग्रामा महिलारिया बुंदों जे सिङाव जों मोजां बाहेरावसो जोङो नांलायदों होननाबो बुंदों दा नंखायनो बेयो नाटकबो जानो हायो जों बेखौ मिथिथ'वा खिन्थु गुबुन मोनसेया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि जि आखल बेखौ लानानै मोनसे समाव कंग्रेसआ गारदोंमोन आरो दायो BJPआबो गारनायनि फारसे होननानै जों खोनादों बेनि थाखाय दिनै BPFआनो दायनिगिरि जोंनि ओनसोलाव मोजां मोनसे आन्सलिकताबाद मोनसे दोलो नांगौ ओनसोलारि मोनसे दोलो नांगौ बेखौ बयबो लुबैयो आरो बेनिखायनो 17 बोसोर BPFनो भट होबोदोंमोन रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोना ओनसोलनि खामानि मावैखाय बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा जोगारबाय आरो UPPLखौ गोहोआव लाबोनो नागिरदों नाथाय BPFनिफ्राय मानसिफ्रा लासै BJPआव थांगासिनो दङ दा बिथांमोननि जि साननाय हनाय BPF हिसाबैबो बिथांमोना रायजो राजानि जेरैबायदि जौगानांगौ मा खामानिमोन बेखौ मावाखिसै आरो दिनै आन्सलिकताबादनि जि बाथ्रा बेखौ नागारनानै गोबाङानो दिनै नेसनेल लेभेलनि पलिटिक्सआव थांगासिनो दङ थ' BPFआ माने हारिखौ गासैबो बिथिंनिफ्राय थेर बेथेर खालामनो दिनै सानगासिनो दङ आरो बिथांमोननि गाज्रि खामानि मावनायनि थाखायनो दिनै हारिया थेर बेथेर जानो थांगासिनो दङ दा नंखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ आं खौसे जानो थाखाय खावलायो आरो मोजां मोनसे साननाय हनायनि गेजेरजों UPPLखौ गोहोआव लाबोनानै BTR गोरोबथाखौ मोगथां महर होनायजों लोगोसे जोंनि हारिनि जिखिनि थालांनाय खामानिफोर राव थुनलाइ हारिमु जौगानाय हा हुनि जेंना बायदिसिनाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो बयखौबो खौसे जानानै आवगायबोनो थाखाय आं खावलायो दिनैनिख्रुइ बांसिन सिट मोनगोन बेयो रोखा जाबाय आरो 30 सिटआव UPPLखौ रावबो फेजेननो हाया